खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि राजेश बर', गामि सानजा हाजिरा, जिल्ला बाक्सा। दा बे समाव खन्थाइ बिबार हान्जाया रमान्टिक खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव आंबो गोसो गोथारै बाहागो लाहरदों। आंनि खन्थाइनि मुं नोंनि फान्दायसुलि आखुजों आरोबाव गुबुना दा थगायजाथों। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ खोनासंलांदोनि। नोंथ' आंखौ गोथाङैनो गोथैनि महर होलांबाय। नों मोनथिगौना नों नागारलांनाय साननिफ्राय आंनि हालोदा माबोरै दङ। थार मोजां मोननायनि थाइनै मेगनाव फोथा खेबस'नि हाद्रि सारलांनानै नों दा जोबोद गोजोननाय मोनबायनो। सासे नङा सानै नङा नोंथ' गोबां अनजालुनि गोरबोखौ गोथौ दुखुनि हाखराव गब्राय होबोबाय नंखाय अननायनि बिदै लुफावना। गुबुननि गोरबो सोखाव सोखाव फोथा खेबस' खालामै खालामै नों माबोरै गोजोननाय लानो हायो रजे। फोथा खेबस'नि आसिगुरजों नों बुरख्लाबना थै जिरि होनाय बिखानि गाराया दाबोनो गानो रोङाखै रजे। नोंनि रादाय होनाय, नोंजों रायज्लायनाय, एदावनाय, मिनिनाय आरो नोंजों बारहोबोनाय गोसोखांथिनि बै गोलाव बुब्लिफोरा आंनि गोरबोखौ सान हर सोगाबफैसै। नोंथ' दा आंखौ सिनायलिया। आंनि बायग्लिनाय गोरबोखौ बुरखायनोबोथ' नोंहा दा सम गैलिया। नों दंसै दा गोजोनै गुबुन रजेनि अननायनि बिखायाव गोजोमना। आंखौ फोथा खेबस'नि दिरुंजों खाख्रबना नायगार नायगार गुबुनजों मोजां मोनज्लायना। आंनि गोरबोखौ थुख्रा थुख्रा महराव गावस्रा होनाया इनाय जायाखै दा बि अनजालि। ओहो, नोंनि थाखाय इनाय जायाखै। मानोना नोंनि बादिब्ला आंहा बिखा गैजाया दुखु मोननो, मेगन गैजाया मोदै गनो आरो गोरबो गैजाया अननाय होनो। नों जेरै आंखौ दुखु होलांबाय गुबुनखौ बिब्दि दुखु दाहोसै। नों जेरै आंखौ फोथा खेबस' खालामलांबाय गुबुनखौ बिब्दि दा खालामसै। आरो आं हास्थायो नोंनि फान्दायसुलि आखुजों आरोबाव गुबुना दा थगायजाथों। खन्थाइया एसेनोसै।